थांनाय गोलाव समनिफ्रायनो सोरखारनि गोदै रावजों थगायजानानै दं सिंगिमारि ओनसोलनि सुबुंफोरा। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 2 नं गुमा बियाबनि बेन्दोङाव गोग्लैनाय गसाइगावनिफ्राय थिपखाय थांनाय लामाजों लोगोसे सिंगिमारि गामिनि गंनै दालाङा थांनाय गोलाव समनिफ्रायनो गारि मटर हान्थामेला खालामजायै थासारियाव दं। मख'नो गोनांदि बे गंनै दालां गाज्रि जानायनि थाखै बे ओनसोलनि सुबुंफोरा गोबां जार्लाजों भुगिनो गोनां जादों। देहा फाहामसालिसिम बेरामि लाबोनो थाखै मटर गारिनि हान्था मेला खालामनो हायै जादों। लोगोसे फरायसालिमासिमबो थांलाय फैलाय खालामनो थाखै गोबां फरायसाफोरा भुगिनो गोनां जादों होननानै फोरमायदों ओनसोलनि सुबुंफोरा। लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरा भटनि समाव मोजां खोथा होलाङो, नाथाय भट जोबखांब्लानो बावगारलाङो होननानै बुंथिबावो ओनसोलनि सुबुंफोरा। नाथाय मुंबो खामानि मावफुंना होलाङा होननानै फोरमायदों। लोगोसे थाबैनो दालां आरो लामाखौ मावफुंना होनो खावलायो दानि खुंफुंनाय सोरखारखौ। ओमफ्राय बे दालाङा दिनैसिमबो बिदियैनो दं। गोदो जों खना खांलायलायनाय माबे जुगावहाय बारायनाय बे खुन्थियानो दाबो दं। नै उनावसो माबेबा सरखारनि बे BPF दलनि समावहाय नैबे जजखौ होफैनानै होदों। ओमफ्राय बे दंफांनि दालाङानो आरो बेसेथो थांनो। गोदोनि सरखारा बेनि माबा दालांनि माबा दानि गोदान सरखारा होनदोंमोन जोङो जेरैखिब्लाबो खालामगासिनो दं, जाखाबाय बे खोथाखौ खोनादों। नाथाय दिनैसिमबो जों जेबो नुनो मोनाखै। सोरबाफोर नायफैदोंमोन नामा? नायफैनायखौबोथ' खोनानायानो मोनाखै। बिदिनो एसे ओरैनो गोदाव सोरावसो बादि मोनदों आङो। आरो मा बुंबावनो, जोबोद दुखु गोनां बाथ्रा। जेरै सिङिमारि, आं गावब्रा बेवहाय खमसे खम आजिले 20 बोसोर 22 बोसोर जाबाय। दा बिनि गेजेरावहाय मेला इलेक्सन जालांबाय। इलेक्सननि मानसिफ्रा होनो, लिडारफ्रा फैनानै होनफैयो, रायज्लायफैयो गामि गोरा होनलायनानै रायज्लायफैयो। नाथाय फंसेबो दामानो थाङाखिसै दिनैसिम। थाङै थांजोब्बाय। बेसेबां MLA थांखो, बेसेबां MP थांखो, बेसेबां MCLA थांखो। खाथिनि MCLA लकेलनि जाबाय होनो आरो थाङो। बोथोरानो गैला। आरो दा नैबे गोदान सरखार फैदों, बे गोदान सरखाराबो मा रोखोम जों दिनैसिमबो नुनो मोनाखै। होननायाथ' होनदों मोजांनो, जों बानायगोन, गासिबो बानायनायनि गासिखौबो परिबर्तन खालामगोन होननाय रावफोरखौ जों खोनानो मोन्दों आरो होनगासिनोबो दं। नाथाय दिनैसिम नुनो मोनाखै जों। दिनै बे गामिनि समस्याया, बे ओनसोलनि समस्याया सावथाल दं, राभा दं, ओरैहाय माबाजों सानजाहाजों, जोंनि सानजाहाजों बे लामा दोंसेयानो बेमार जानाय, लोमजानाय साजानाय, बे लामा दैज्लां बोथोरावहाय, दाथ' मेसें बोथोर, बे मेसेङावहाय एसेबांमानि माबा जाबावानो। दाबोथ' समस्या, दाबो दैया रानाखै नै एसे एनै दंबावो हाब्रु दैब्रु। नाथाय दासिमाव ओरैबायदि खस्थ'जों सोलिनानै दङ बे ओनसोलनि मानसिया। ओरै आदिबासि दं, राभा दं, गार' दं। बे दैज्लां बोथोरबाथ' माने थांनो हायाबालानो बेमाराबो थैगुलायलाङोसो ओरैबायदिसिम। जेरैबो बेखथ, जेरैबो उसुबिदा, लामायानो दोंफा-दोंफाल'। ओरै बुंखाजों थां, बुंखाजोंबो ससे 2 किल'मिटार 2.5 किल'मिटारसो लामाया ओरैबायदि एकदम माने बेथ' जम राजानि लामा बादिसो। आरो ओरै गसाइगाव होनना बुंबा जोंहा एकदम उफायहिन, ओरैबायदि उफाय गैयै। बे गसाइगाव नङा सारा जोंहा एकदम माने गसाइगाव नङाबानो दिनावनो खाना, दिनानो गैया, बोथोरानो गैया आरोखि। दा मा लुबैयो आदैमोना? दा जों लुबैगासिनो दङ, जोंथ' लुबैदों। आंनि मुडावबो आं बेखौनो बुंगासिनो दङ सिगांनिफ्रायनो। जेनेबा दालां, बे दालाङा जोंनि थाखाय बिराद दुखु गोनां बाथ्रा। बिराद खस्थ' खालामगासिनो दं। दिनै आं गावब्रा जादोंब्लाबो 22 बोसोर जादोंब्लाबो बे दालांनि बैसोआ खमसे खम 40-45 बोसोरनि खमै जादों। नैबे दानि गोदान सरखारा जेरै परिबर्तन होनदों, बे लामाखौ थाबैनो
खालामना होयोब्ला जोबोद गोजोननाय जागौमोन जोंनि ओनसोलनि मानसिफ्राबो रायजो राजाफ्रा। बे दालांनि जुनैनो बे लामा दोंसेनि बे लामा दालाङानो ओरैबायदि उसुबिदायाव खोख्लैना दं फरायनाय गथ'फोर उसुग बिसुग बेमार आजार ओरैबायदि जानानै दङ आरो बुंजालिया। बे रायजो राजानि माबायावसो दंसै आरो दुखु खस्थ'आवसो आं बेखौ